बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड हालामनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव उन्दै गिदिर साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो आङो दानि बे आथिखालाव जाफुबाय थानाय सोलिफुबाय थानाय जाथायफोरनि सायावहाय आंबो सासे बर' जाथिनि मोदोम आरो थै जिउ गोनां हिसाबैहाय सैथोखौ बुंनाया गोरोन्थि नङा नामा आं बेखौ साननायनि गेजेरजों आंनि गोसोआ थानो हायैलाय आङो फंनैसो आं बुंनो हास्थायदों अनलायग्राफोर। जे जाथायफ्रा जानानै थांबाय 18 थारिखआवहाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बे लाइमोन बैसोनि जोहोलावफोरनि जे जानाय जाथाया इन टटेल फेक इनकाउन्टार जाजेननायनिफ्रायनो लानानै बेनि गासै बेकग्राउन्डफोरखौ जोङो नायबिजिरोब्ला जोङो जुदि बिसार खालामोब्ला जों सालिजारि खालामोब्ला गासैबो नंखाय। मानोना बे जोंसार मुसाहारिया सासे हाबा जागोदान आरो बे हाबा जागोदान हिन्जावखौ गारनानै बियो 1 बोसोर सामथिं 9 मास 9 दिननि गेजेराव बे सासे उन्दै गथ' मोनदों। आरो बे 9 मास 9 दिननि गेजेराव बे हिन्जावखौ गारनानै बियो थांनाय मानसि नङा। बियो गुबुन जायगायाव बियो माबा मोनसे एक्सट्रिमिस माबा मोनसे बनबास खाथिहैनाय माबा मोनसे गोजान जायगायावहाय माबा मोनसे जाहैनाय बेबादि मानसि नङामोन बियो। बे गावना बेबादि फोरमायदों। मानोना बियो जे गथ'नि जे मोखां बेनो बेबादि जोंनो फोरमायो। आरो बियो 15 दिनल' जादों। बेनि गेजेरावनो बियो जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म सानैबो बिसोरो माबा मोनसे खामानिफोरनि बेस्थ'आवहाय माबा मोनसे गावसिनि मोदोमनि थांना थानायनि राहा लामानि बेबस्थायावहाय बियो बबेबा जायगायाव माबा मोनसे एक्सिडेन्ट जाहैबाय। बे एक्सिडेन्टनि गेजेराव बायदि जाथायफ्रा जालांबाय आरो बेखौ पुलिस प्रसासननि आखायाव सौफैबाय। बेवहाय पुलिस प्रसासनाबो न'खरनि सुबुंफोरनो खोन्थाहरबाय बेबादि होननानैहाय नायफैबाय। न'खरनि गार्जेनफ्राबो थानायावहाय रायलायबाय बुजायलायबाय मिथिलायबाय माबोरै जाखो जाथाया नोंसोर बे जायगायाव माबोरै सौफैखो माबोरै बेबादि जानो मोनखो खोन्थाबाय गासैबो बुजिजोब्बाय गासैबो थिगि थागे दंजोबो। आरो बिनि जे ड्रेस गाननाय बे समाव बे रोखोममोन बेलेग रोखोममोन। आङो ससियेल मिडियानि गेजेरजों बे जोंसार मुसाहारिनि ड्रेसखौ नायदों आरो बियो आगार मोनखानायखा बेबादि ट्रिटमेन्ट खालामजाखानाय मानसिखा बियो जेबो माने मोजां अबस्थानि नंखालामोन बे मानसिया। नाथाय बे मानसिखौ मोनानि समाव गुबुन सासे पुलिस अफिसारा फैनानै फेक इनकाउन्टार खालामहैबाय मोनसे जायगायाव गुदु हाग्रा जायगायावहाय। बे गासैबो टटेलि जाथिखौ धंस खालामनायनि मोनसे षड़यन्त्र बियो। जातिखौ एखेबारे थासुल्य खालामनाय जातिखौ मुगैनाय जातिखौ एखेबारे माने नेहाथ खालामनाय बेबादि गोसोनि गाज्रि गोसोनि मानसि गाज्रि गोसोनि परिकल्पना गाज्रि एखेबारे नेहाथ आखुनि मानसि बियो। बेबादि जाथाया माबोरै जाखो बेबादि जाथायनि दृश्यफ्रा जाथायनि पिक्सारफ्रा बेबादि फोरमायो। जोंनि बे जाथायनि गेजेरजों आं बेखौनो केपचार खालामदों। आं बेखौनो बेबादि मोनसे गोसोआ आंना थानो हायैलाय बेबादि मोनसे फोजाखांदो आंनि खुगाया आंनि गोसोजों माने बेबादि थानो हायैखाय आं फंनैसो बुंनो लुबैदों। जोंनि बर' जाथिखौ गादबनाय फोजोबस्रांनाय एखेबारे गाज्रि गोसोनिफ्राय नेहाथ आखुनिफ्राय नेहाथ गोसोनिफ्राय फैनाय बे षड़यन्त्र बियो। बे फेक इनकाउन्टारानो परिचयानो बेखौनो फोरमायदों। बेनिखायनो जोंनि सानसुमैगिरिफोर बर' जाथिनि दैदेनगिरिफोर गार्जेनफोर बुद्धिजिबिफोर गोरों गोराफोर समाज सिबियारिफोर सानसुमैगिरिफोर नायबिजिरनांगौ। जोंनि जाथिखौ खोख्लैनो नागिरदों नामा जोंनि जाथिखौ गादबनो नागिरदों नामा जोंनि जाथिखौ फोजोबस्रांनो नागिरदों नामा बे टटेलि बे दानि बे उग्रपन्थी दे मोनसे ULB संगठन बानायदों बे जातिनि मोनसे फोजोबस्रांनायनि मोनसे ब्लुप्रिन्टबो जानो हागौ बियो।
बे मोनसे जोंनि एजेन्टबो जानो हागौ बेयो जोंनि जातिखौ फोजोबनायनि बबेबा अर्गानाइजेसन बबेबा नन गभर्नमेन्ट अर्गानाइजेसनबो जानो हागौ बेयो आङो टटेलि बेखौ डाउट माने दङ माने बेखौ आङो एखेबारे आंनि गोसोआ फेक्ट बादि आं सानदों आरोखि बे रोखोम अर्गानाइजेसन बानायनायनि गेजेरजों जोंनि जातिफोरखौ बर' लाइमोनफोरखौ धंस खालामनो नागिरनाय गादबनो नागिरनाय सिं खालामनानै दोननो नागिरनाय फोजोबस्रांनो नागिरनाय बेंगुरा खालामनो नागिरनायनि मोनसे षड़यन्त्रबो जानांगौ बियो बे जोंनि जातिनि अर्गानाइजेसनबो नङाबो जानांगौ बियो जोंखौ फोजोबस्रांनायनि सुथ्रुनि मोनसे पलिसि मेकिंबो जानांगौ बियो अनलायग्राफोर बेनिखायनो जों सांग्रां जानांगौ ना जातिफ्रा जों जातिफ्रा सांग्रां जानांगौ बेवहाय नायबिजिरनाया गोरोन्थि नङा बेयाव बाथ्रा बुंहैनाया बेवहाय माने हेफाजाब हैनाया बेयो राजनितिक नङा गाज्रि गोसोनि मानसिया गाज्रि गोसोनिफ्रायनो खोथाखौ बुंखायो बेहा राजनितिक नङा बेयो जातिखौ गोग्लैनाय गादबनाय सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय उद्धार खालामनाया जातिखौ अननाय जायो बेखौ नासयनाय बेखौ गोग्लैनायाव बेखौ हेफाजाब होयैया मिथिनाबो मिथियै बादि थानाया गोग्लैनायखौ नुनानैबो नुयै बादि थानाया जातिखौ सेवा खालामनाय नङा बियो जातिखौ निन्दा खालामनाय जातिखौ मुगैनायसो जायो बियो बे जाति अनफावरि जानाय नङा मालाबा आं बेनिखायनो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों थानो हायैलाय आं बेखौनो मेसेज होनो सानदों अनलायग्राफोर साफ्रोमबो बर' समाजनि दैदेनगिरिफोर जों सिरि मोनदो जों सांग्रां जादो जोङो खौसे जादो आरो बे जाथायाव जोङो सिरि मोनाब्ला जों बबे जाथायजों सिरि मोनगोन अनलायग्राफोर जि गथ'नि बिमाया जे जाथायनि जे जानाय बिहि बे जोंसार मोसाहारिनि जे बिहि बे देहायानो दुरबलखा 9 मास 9 दिन गथ'खौ गोरबोआव लानायावनो बे बिराद खस्थ'नि गेजेरजों गथ'खौ बे जोनोम होदों आरो बिनि गथ'आ 15 दिनल' जादों बिनि देहायानो बिराद दुरबलखा आरो बे देहा दुरबलनि सायाव जोबजासे बेबादि दुखु रुजुनखौ हायै दुखुखौ जुदि होयोब्ला बे माबादि जागोन बेलाय आरो बे गथ'आ मिथिया जेबो मिथिया बिफा थैदों ना बिमा थैदों ना बिबै थैदों जेबो मिथिया बे गथ'आ पाप मावदोंमोन नामा बिनि बिहिया बिनि बिसाया माबा मोनसे गोरोन्थि मावदोंमोन ना टटेलि गासैबो गोरोन्थि नङामोन गासैबो सैथोमोन नाथाय बेखौ एखेबारे फेक इनकाउन्टार खालामनाया जोंनि थाखाय बुहुत माने जातिखौ माने निग्लेक्ट खालामनाय जातिखौ फोजोबस्रांनाय मोनसे षड़यन्त्रसो होननानै आं सानदों आंनि गोसोआ बेखौनो बर्नना खालामदों अनलायग्राफोर आरो बे जाथायाव जायफोरा बाहागो लाबाय आं बिथांमोनखौ आंनि तरफनिफ्राय सैथोनि लामा इउटुब चेनेलनि तरफनिफ्राय साबायखर बावहरदों क'क्राझार गभ कलेजनि नेहाथारि जाय बिथाङा लैहोर लैहोर गयारि बिथाङा हुज्रिखाव एसे जातीय हिसाबैहाय बर'नि मोदोम थै जिउ गोनां हिसाबै सेन्टिमेन्टजों बियो लामा हख्रामनायनि गेजेरजों हब्रा बुंनायनि गेजेरजों जानाय लोंनाय गैयालासेनो गांनाय उखैनायखौ दोनथ'नानै बियो बेबादि खामानि मावबाय बे जोंनि थाखाय बहुद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव आरो बेयो जोंनि थाखाय बहुद माने गोजोननाय बेयो जोंनि जातिनि थाखाय अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो जोंनि दानि बे आथिखालनि गभ बिटिआरनि चिफ बिथाङाबो बेखिनि खामानिखौ मावबाय साख्रि थांनानै थानायनि माबा मोनसे फिसा साख्रिनि गेजेरजों हेफाजाब होबाय बिथांनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय आरो अल बड' सुरक्षा मंचनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो बहुद माने सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों जोंनो लामाखौ दिन्थिबाय बर'फोरनि गेजेराव बे रोखोम खामानिखौ मावना दिन्थिबाय बिथांमोननिसिम आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन बिथांमोन
आरो शिल्पी समाजनि बिथांमोन आरो जोंनि जातीय गौथुमनि साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद गोरों गोराफोर जायफ्रा माने बुद्धिजीबी रायजो राजा साफ्रोमबोनिसिम आङो गोजोननाय आरो साबायखर बावदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। जुदियोबा आं बे जायगायाव सहैयाखै, आं बिथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय बेबादि मोनसे दुखु फोरमायहरदों आरो आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा लोगो लाबाय, सफैबाय, दान दक्षिणा होफैबाय, बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों। मानो? गोबाङा गोबां रोखोम साननो हागौ, नोंलाय सोर जाखो बेबादि ग्रेटिंस हरनो हालायलायनाय, बेबादि साबायखर बावनो। औ, आं जातीय हिसाबै बर' जातिनि सासे आंबो मोदोम थै जिउ गोनां हिसाबैहाय आं बेखौनो बुंनो हास्थायदों। मानोना बिथांमोननि मावनायानो जोंनि जातिखौ सेन्टिमेन्टआव खालामनानै जोंनि जिउफोरखौ, जोंनि रायजो राजाफोरखौ, आइ आफाफोरखौ फोजाखांदों, सिरि मोनहोदों आरो जोंनि जातिफोरनि गेजेराव थुलुंगानाय लाबोदों जोंनि गेजेराव। आरो बे खामानिफ्रा जेब्लायबो जोंनि गेजेराव नेरसोन जानानै थालांगोन, थुलुंगानाय जानानै थालांगोन। बेनिखायनो आंनि गोसोआ आं बेखौनो माने थानो हायैलाय बे जाथायनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो साबायखर बावहरदों। जायफ्रा गोथार गोसोनि सुबुंफोर, जायफ्रा माने गोसो गुदुंफोर, जायफ्रा मोजां गोसोनि मानसिफोर, जायफ्रा समाज सिबियारिफोर, बिथांमोनहा माने गोसो गोरबोनिफ्राय थानो हायैयाव दान दक्षिणा होफैबाय। बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। आरो आङो बै जाथायथिलियाव सहैयाखैब्लाबो साननैसोनि गेजेराव आङो टाइम मोनोब्ला आं जायगायाव सहैगोन। मानोना आङो गथ'खौ मिथिगौ आरो गथ'खौ आं सिनायगौ, बे जोंसार मुसाहारिखौ आं लोगो मोननाय। बे हिसाबै आङो फंबायनि न'खराव थांनानैहाय आङो सानसेबाबो आं सहैगोन आरो आं गोजोननाय बावहैगोन। आरो साफ्रोमबोनिसिम बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बे बाथ्रायाव सैथोखौ बुंनायाव गोरोन्थि जानाय नङा नामा साननानै आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो निमाहा बिनायजों बयनोबो गोजोननाय, बर' जातिनि खौसेथि, गोरोबनाय, अनलायनाय, हेफाजाब होलायनाय, नायज्लायनाय, खौसेथिखौ थुलुंगा होलांबाय थागोन होननानैहाय साफ्रोमनिसिमबो मिजिंथिनानै आंनि बे सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय बावहरनानै एसेखिनियावनो दोनथ'नाय जाहैबाय। गोजोन्थों।